मुलि लोङा थेनो नों थेनो ना सोर थेनो नों बादा थैया जायो नामा साजां नाब्ला मान बुथारानो मानो बुथारा मा दाबो खोन्थाया नोंलाय सासे बिमानि गुन गैयालै नोङो मान खोन्थाया खोन्था सोरखौ मा बुथारगोनलाय नोंथांमोना टाइटेल आरो क्लिपआव नुखाबाय माने ओरैबायदि जोंनि बर' हारिनि बर' आइजोफोराबो माने मानसि बुथारलायनो हानाय जाबाय आरोना जों नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों जों ससियेल मिडियानि गेजेराव थिगानो माने खारनाय सोरजोंबा मोजां मोनलायनायनि बागै माने हौवा थाखानाय हिन्जाव थाखानाय खारनाय बेफोरखौ गोबां नुनो मोनदों बेनिफ्राय नैबे एसे गिथावना जाथाय माने उन्दै गथ'खौ माने सासे बिमायानो माने बुथारनाय आरोना भिडिअखौ जोबजासे नायलां जोबजासे नायबा बुजि मोनगोन आं होलांगासिनो भिडिअखौ जुदि आङो नैबे जाथायखौ नुनाबो आरो खोनानाबो गिनाय मोनदों माने ओरैबायदि सासे बिमाया गावनि गथ'खौ एबा गुबुननि गथ'खौ बुथारनो हानाया पसिबल खोथा नङा माने ओरैबायदि डेन्जार ओंखारबाय दानि मानसिफोराबो माने गिनायानो गैया आरोना गावनियानो जाथों गुबुननियानो जाथों माने बेखौ माने गावनि गुबुननि जिउखौ खोमानो माने एसेबो एसेबो गिनायानो गैया आरो एसेबो लाजिनाय एसेबो अननायानो गैया आरोना दा जों नायलांनोसै बहानिमोन जाथाया अबाव जादोंमोन आङो भिडिअनि गेजेरजों जेबो बुंथ'लायला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो बुजि मोनगोन अब्ला जों नायलांनोसै आरोना माने ओरैबायदि दुखु मोनदों माने गथ'खौ बुथारदोंनो आरोना आरो रागाबो जोंदों बेफोरबायदि खालामनो नाङामोन बर' आइजोआ दा नायलांग्रोनोसै जों थ'दो स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय आङो हर गेजेरावनो भिडिअखौ लाना फैनाय जालायबाय दा नायलांदो नाब्ला मान बुथारानो मानो बुथारा मा दाबो खोन्थाया नोंलाय सासे बिमानि गुन गैयालै नोङो मान खोन्थाया खोन्था नोङो मानो फिसा नांगौ होमबा फिसा नङाबाबोथ' ना हौवाखौ लाबाय सोरखौ मा बुथारगोनलाय नोंना फिसा गैखाया नोङो बेखौनो फिसा आंनिफ्राय आंखौ सानना लाबा जायो नामा पुलिस फैयामोनब्ला नोंनि आखाइखौ बिमा बिफाफोरनिखौ बासायनो हाला बोरैबा लानो थोनायखाय आं गोदान लाफिनदों दा गथ'खौ मा दायाव बुथारगोन नोङो जेनेबा मान बुथारा नोङो बे गोरलैफोरा मा खोन्थालाय मा खारनाव लिंबोनानै मा खारनाव सिथागोन आंबो थैखा मुलि लोंहैदों आङो न'आव थांनानै आंबो थैनो ना हौवाखौ लाबाय सोरखौ मा बुथारगोनलाय नोंना फिसा गैखाया नोङो बेखौनो फिसा आंनिफ्राय आंखौ सानना लाबा जायो नामा पुलिस फैयामोनब्ला नोंनि आखाइखौ बिमा बिफाफोरनिखौ बासायनो हाला बोरैबा
Ini ku daging karkadeng. Daging karkadeng kuat. Lana tenai aku dan lap cendeng. Masa sendele. Jodoh tak bol. Mari utara sendiri. Tak kau tuh mata ya okta peningan. Oh jadi bapak utara nih be gele pura. Mama. Kena lagi. Bang. Musa. 마카로노 링고나네. 마카로노 사그럭. Ya bang dah. 거는 사는. Ang bất thì ang bất thì cả muli lời đang nổ thở đang đào bất thì. अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना नुखाबाय नुनानै एसे दुखु मोनबाय आरोना आङो माने रागाबो जोंबाय मानो होनबा जोंहा बेफोरबायदि खालामथाव जायामोन माने उन्दै गथ'मोन आरोना बेखौ माने बुथारदों होनना बुंदों दा ससियेल मिडियानि गेजेराव नुदों बेनिखायनो आं शेयार खालामनो हाबाय गोबाङा फेसबुक इउटुबाव शेयार खालामखानो हाबाय बेनिफ्राय आंबो सानबाय जे भिडिअखौ शेयार खालामनो हानि जाहाथे गासिबो गावनि मोजां माहारिफोरा जोंनि बर' समाजफोरा बेफोरबायदि गिथावना जाथायनिफ्राय गोजान जायो गावनि जिउखौ एसे सेभ खालामना लाखियो बेफोरबायदिनि थाखाय शेयार खालामनानै जाबाय माने बेफोरखौ आङो सिगांनिफ्राय खोनादोंमोन माने हिनजाव मानसिया जे बेफोरबायदि सोरनिबा जिउखौ लागोन बेफोरबायदि मालाबाबो साननाय फैयाखैमोन आंनाव माने दा फार्स्ट टाइम आङो खोनानो मोन्दों बेफोरबायदि बुथारनाय फार्स्ट टाइम माने सिगांबो खोनानो मोन्दों माने बेफोरबायदिनो गावनि हौवाखौ बुथारनाय गावनि गथ'खौ बुथारनाय बेफोरबायदि खोनानो मोन्दोंमोन दा आरो फिन खेब खोनाबावनो मोन्दों माने मोजां मोनलायनाय होननाय बायदिबा ओरैबायदि जायो सोरनिबा जिउखौ मालाबा समाव मोजां मोननायानो खैफोदाव लाबोयो बेनिखायनो जे सोरनिबा जिउखौ नोंथाङा दुखु होनांगौ सोरखौबा बिनि अनगायै नोङो गुबुनखौ लानांगौ बेफोरबायदिया गोबां लाजिथाव आरो मुगैथाव खोथा माने नोंथाङा सोरखौबा मोजां मोनो बेनि थाखायनो नोंखौ गारना थांबाय आङो आंनि जिउखौ खोमाना लानांगौ एबा आंनि फेमिलिखौ माबा मोनसे खालामनांगौ बेफोरखौ नोंथांमोना साननो नाङा गोसोआव माने बेफोरो जोबोद गाज्रि आरोना बेफोरबायदिनि गोजानाव थाबानो जाबाय नोंथांमोननिसिम बेखौनो आं खावलायहरो जे नोंथांमोना बेफोरनि गोजानाव था रावनिबो पार्सनेल खोथाखौ लानानै नोंथाङा मेगन खालामनो नाङा नोंथांनि सोरबा मावना जादों मावना जायाखै नोंथाङा मेगन होनो नाङा गावनि खामानि गाव मावलांबानो जाबाय आरोना गावनि गोसो माने नोङो मा खामानि मावदों गुबुना मा खामानि मावदों बेखौथ' नोङो सानबाय थानानै नों मोनजायाना गावनिखौ नों माव गुबुननिखौ गुबुना मावगोन आरोना गासिबो सेमसो जे गुबुनखौ लानानै नोङो मेगन देरबाय थायोब्ला माने नोंहासो माने डाउनाव थांगोन आरोना बेनिखायनो गुबुनखौ मेगन देरनायनि सिगां गावनो एसे सानग्रोना लानांगौ बेनिखायनो मोजां जानांगौ आरोना दा ओरैबायदि बाथ्रा जाहैबाय माने गुबुना जिखि बुङा गावनो खामानिखौ मोजां मावलांबाय थाबा मालाबा समाव साक्सेस जायो थिग बेबायदिनो खामानिखौ नोंथाङा जोबोद मोजाङै मावनो गोनां जायो माने जोंनि बर' समाजावबो एसे लाजिनाय नेन फैबाय आरोना माने बुंनांगौ खोथा जाहैबाय माने बर' हिन्जावफोरा माने दानिया माने सिख्लाफोरासो थिग जाबोनो हमदों बायदि हाबा जानायफ्रासो गुबुनखौ लानानै खारनाय जादों दानि जुगाव माने गुबुन सेंग्राजों एबा जोंनि बर' सेंग्राजों हाबा जाखानाय गथ' थाखानाय बेफोरजोंसो खारबाय थानाय जादों आरोना बेफोरखौ आं मोजां मोनाखै आरो ससियेल मिडियानि गेजेराव नुबोगासिनो ओरैबायदि गाबै गाबै लिहरो गावनि गथ'फोरा गावनि बिमाखौ ओरै आफा उमुगाव आइया ओरै जाना दोङो उमुगाव आफाया ओरै जाना दोङो नोंथाङा न'आव फैफिनदो नों न'आव फैफिनदो बेफोरबायदि जि गाबै गाबै बुङो ससियेल मिडियानि गेजेराव गावनि बिमा बिफाया गावनि गथ' गथाय गावनि फेमिलिखौ अननायानो गैया नामा बेखौ सानो आरोना आङो दा बेनोसै आं बे बुथारनायनि बागैथ' आं जेबो बुंला माने मा बुंबावनो आरोना नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय